बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो सासे गोख्रों दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बर' पिपल एक्शन कमिटिनि बिथाङा बारग' आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फानि जि सोमावसारनाय बे समनि बिथाङा BPSCनि गिबि आफादगिरिमोन आरो बिथाङा सोमावसारनाय आरो माहारिनि हाबा मावनायनि सार्थआवनो पानेरि समस्ति आरो माजबाद समस्तियाव बिथाङा MLA हिसाबै आसाम बिधान सभायाव देरहासार जादोंमोन। करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो बिथाङा 3 अक्ट'बराव जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा बे बुहुमनिफ्राय बिदाय लादोंमोन आरो बिथांखौ न'खरनि आरो बिथांनि जायफोर मोजां हास्थायगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो गोथाङै फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा जि बेरामाव गोलैनानै दङमोन बेनिखौ फाहामनो थाखाय नारा नाथा जुजिदोंमोन, नाथाय जोबथा समाव बिथांखौ जोङो लाखिनो हादिया। दा बे दिनैनि गोथार जि सारादुनि सान जोङो दिनै फुंबिलिनिफ्राय बिथांनि न'खराव जोङो मुसुखा बिथांनि मुङै न'खरनि गासैबो बिथांनि आंगो बिसि साबासि बसुमतारीजों लोगोसे न'खरनि फिसाज्ला आरो गासैबो मोनसे मुसुखा दिहुनदों, बानायनानै बेखौ जों बेखेवबाय आरो बिथांखौ जि गामियाव सावदों दियाबारि गामियाव, बे सावनाय गामियाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो लोगोसेनो बिथांनि मुङै दिनै बेयाव अल रिलिजियास प्रेयार गासैबो धोरोमारि आफादफोरनि मोनसे आर'ज गाबनाय, जाहाथे बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो। बेखायनो बेयाव ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम आरो सत्संग आरो ख्रिस्ट धोरोमनि मोनब्रै आर'ज हान्जाया दा आर'ज गाबनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। लोगोसेनो जोंहा बिथांनि जे मुसुखा राजहुवा भाबै बेखौ मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबलांबाय। दा जोंहा बिनि उनाव बिथांनि मुङै जिउ खौरां बेखेवनाय बानजाय आफादा दिहुननाय बे दङ, गासै 370 पेजनि गिदिर मोनसे बिजाब आरो मोनसे दलिल। बिथाङा बर' माहारिनि थाखाय बर' समाजाव मा बिहोमा होलांखो बिनि कन्ट्रिबिउसननि गासै बे मोनसे दलिल। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।